खुलुमबाय अनलायग्रा गासै बे चेनेलखौ नायग्रा अनसायग्रा आइ आफारि बिदा फंबायफोर दिनै आं नोंथांमोननिसिम नैबे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलनि गेजेरजों आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरग्रोबाय अनलायग्रा गासै फोथायारिफोर दिनै जोबोद जोंनि गेजेराव मोनसे रंजानाय आरो गोजोननाय जाय बे सावगारिखौ एबा बे भिडिअखौ नायोब्ला साफ्रोमनि न'खराव गोजोननाय फैगोन आरो रंजानाय फैगोन बे रंजानाय आरो गोजोननाया बेनोदि आंनि साखाथियाव जाय अनजाग्रा बियादै फिसाया दिनै आंनि बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव फैनानै जिउआव माबायदि मोनदों बेनि सोमोन्दै नोंथांमोनाबो मिथिनो मोनगोन बेनि सिगांनो बिथांनि गासै जिउनि गुमुरखौ आरो बिथांखौ बरायनायजों लोगोसे आंनि गोजोननायखौ बिथांनो गिबियावनो आं होगोनो सानबाय गिबियावनो आंनि बरायनायखौ नाजावदो गोजोन्थों अनजाग्राफोर दा आं बिथांनो सोंनोसै आरो बिथांनिफ्राय बिनि गुमुर आरो बे सोर आरो बबे जायगानि आरो बिथाङा मा धोरोमनि बेनि सोमोन्दै आरो बिथाङा मानि थाखाय बे सेन्टाराव फैदोंमोन बेखौनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन आं बे समाव सोंनो लुबैबाय बियादै फिसा नोंनि मुं आरो नोंनि थं आरो नोंनि धोरोमखौ एसे जोंनो मिथिहोग्रोनो हागोन ना? औ आंकोल आंनि मुङा लाजारुस बसुमतारी आङो बाथाबारि दतमा क'क्राझारनि आच्छा ओमफ्राय आं जाहैबाय केथलिक ख्रिस्टियान आंनि पारिसआ दतमा सिगांहाय दतमा जेब्ला बाथाबारियाव थायोमोन अब्ला दतमा पारिसआव गिर्जा हाबोमोन दा माने जोंनि न'खरा क'क्राझाराव थानायखाय जों क'क्राझार पारिसनि सिङावनो दं अनजाग्राफोर जों बिथांनि मुं आरो थं आरो बिनि पारिस आरो बिनि धोरोमखौ जों मिथिनो मोनबाय आरो बेजों लोगोसे आं बिथाङा सोंनो लुबैदों नोंथाङा दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव मा थांखिखौ लानानै फैदोंमोन आरो बे फैनायनि ओंथिया मा आरो बेजों लोगोसे जिउआव माबायदि मोन्दांथिखौ मोनखो एसे जोंनो फोरमायनो हागोन ना? औ आंकोल आंथ' बेयाव प्रेयार खालामजानो फैदोंमोन काउन्सेलिं लानो फैदोंमोन आंकोलजों बेनोसै आच्छा नोङो प्रेयार आरो काउन्सेलिं खालामनायनि उनावहाय नोंनि जिउआव माबायदि अनुभब खालामनो हादों एबा माबायदि फिलिंस मोनदों बेखौ एसे जोंनो मिथिबावनो होगोन हागोन ना? औ आंकोलजों प्रेयार खालामजानानै काउन्सेलिं लानानै आंना गोसोआ स्रां मोनदों माने सिगांहाय गोसोखौ गिलिर गिलिर मोनबाय थायोमोन दा एसे लोरबां मोनबाय आच्छा अनजाग्राफोर बिथांनिफ्राय जों मिथिनो मोनदों बिथाङा गिबियाव फैनायनि सिगां गावनि जिउ आरो गोसोखौ गिलिर आरो गावखौनो बोलो मोना मोनदोंमोन आच्छा दा बे समाव नोंनाव आं मिथिबावनो लुबैदों नोङो जेब्ला काउन्सेलिं लाबाय आरो बेजों लोगोसे आर'ज खालामजाबाय नों इसोरखौथ' फोथायो नों सासे मोजां फोथायारि आरो बिनि उनाव आं नोंखौ सोंनो लुबैदों नोंनि फरायनाय आरो नों दा माबायदि फरायगासिनो दं नोंनि बे फरायनायनि सोमोन्दै एसे मिथिहोबावनो हागोन नामा? औ आंकोल आंना फरायनाय जोबनायाथ' एसे गोबाव जाबायानो दा आङो माने साख्रिसो मावगासिनो दंमोन आरो औ नों माबाखौ ग्रेजुवेट औ ग्रेजुवेसन आं माने आंनि क्वालिफिकेसना ग्रेजुवेसन बिनि उनाव आङो साख्रि मावदोंमोन मा साख्रि मावदोंमोन नोङो? औ बेंगालराव औ बे साख्रिखौ दा मारै नोङो बे साख्रिया दंना गैला? साख्रियाथ' दा गैला मा हिसाबै बे साख्रिखौ नागारखो? आं नागाराखै बेयाव लाबोबायना बेयाव लाबोबाय आंखौ साख्रिखौ औ माने सेन्टाराव लाबोबायना आच्छा नों दाबो साख्रिखौ मावगासिनो दं ना मावला गैला माने साख्रियानो गैला आच्छा दा बेनिफ्राय दिनै नोङो साख्रिबो मावोमोन ग्रेजुवेटखौबो नों फोजोबबायमोन आरो बेजों लोगोसे नों सासे मोजांथार हेन्डसाम जोहोलाव दा नोङो मा मेरिड ना आनमेरिड आच्छा बेजों लोगोसे आं नोंनाव सोंबावनो लुबैदों नोङो माबाफोर गावनि मोदोमनि थाखाय जानाय लोंनाय एबा नोङो ड्राग्स बिरि सिगारेट गान्जा आफिं जौ निसा बुस्थुफोर बाहायोमोन नामा बेनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा? औ आंकोल बुंनो हागोन आङो सिगांनिफ्राय जेब्ला आं फरायफुदोंमोन अब्ला आङो माने जेनेबा मा बुस्थु बाहायोमोन नोंलाय? आङो माने बिदिनो फार्स्टनिफ्रायथ' आं जेनेबा सिगारेटनिफ्राय स्टार्ट खालामग्रोदों बिदिनो लासैनो गान्जा थांबाय ओमफ्राय गेजेराव बिदिनो ड्राग्स लायोमोन बिनि उनाव ड्राग्सखौ बाहायनानै गारनानै आङो माने एसे माने बेयाव फैनायनि सिगां माने ड्राग्स गान्जा लानाय जादोंमोन आरो आच्छा
आदसा बेनिफ्राय नोङो बे ड्राग्सखौ नोङो सोरजों लोगो मोननानै एबा सोरनि दारै बे ड्राग्सखौनो बाहायग्रा बेखौ बुंनो हागोन नामा दे हमबाय थागोन दे नों बुं दे आङो ड्राग्स बाहायनाया माने लोगोफोरजों जेनेबा लोगोफ्रा लाबाय थानाय जायोमोन अब्लाबो बिसिनि जेनेबा लुगैनाय बिसोरखौ नुनानै लुगैनाय जादों बिनि उनाव फरायफुनाय समाव ना साख्रि मावनाय समाव फरायफुनाय समाव बे बबे समनि फरायनायनिफ्राय ना डिग्री फरायनायाव लोगो मोन्दों बिसोरखौ औ डिग्री फरायनायावनो बे ड्राग्स बाहायनायफोरखौ नोङो सिगाङाव सिगारेट बाहायदोंमोन बेनि उनावहाय जौबो लोङोमोन औ जौबो सम लोङोमोन जौखौ नोङो टाउनाव लोङो ना न'आव लोङो ना गामियाव लोङो ना बबे जायगायाव लोङोमोन रुमाव माने रुम भारा थायोमोन आंबो थायोमोन लोगोफ्राबो थायोमोन रुमाव एखमबा पार्टि जायोमोन बे समाव लोंनाय जायोमोन आदसा बेनिफ्राय नों गान्जाफोर सोबोमोन नामा औ गान्जाजों लोगोसे माबाफोर जाग्रा सेखरफोरबो बाहायो नामा सिगारेटखौथ' सिगारेट आरो बेजों लोगोसे गान्जा जौ आरो बेजों ड्राग्सफोरखौबो नोङो ड्राग्सखौ उनाव बाहायदोंना सिगाङावनो बाहायखादोंमोनलाय ड्राग्सखौ आं गारनाया एसे गोबावानो जाबाय बेखौ नङा नोङो बेखौ बिरिनि स्टार्ट खालामदों ना ड्राग्स स्टार्ट खालामदों बिरिखौ स्टार्ट खालामदोंमोन बिनि उनाव लासै लासै ड्राग्सआव थांबाय ड्राग्सखौ गारनानै गान्जायाव फैबाय जेब्ला नोङो बे ड्राग्सखौ बाहायो बे बाहायनाय समाव नोंनि गोसोआव नोंनि देहायाव माबायदि नोङो फिलिंस खालामनो हायो बेखौ बुंनो हागोन ना औ बुंनो हागोन माने जेनेबा आंबो मानसि जाबाय सम दुखु फैयो बा माने गोसोखौ स्रां मोना बे समाव माने लानो लुगैयोमोन आरोना जेनेबा स्टार्टिङाव माने एसे बोराबनाय थायो बा बिदिनो टेनसन थायो बे समाव माने लाबा माने थिग मोनोमोन आरोना बेखौ लाबासो जेनेबा गोसोआ स्रां बिदि मोनोमोन आरो बिदिनो लासै लासैनो माने बारायलांबाय थाबाय माने खेबसे लादावबाथाय बे ड्राग्स बुस्थुआ जेनेबा लादावबाय थाबाथाय माने लाबाय थानाय जायो आरोना बेबादिनो लासैनो लाबाय थानाय जादों आरो आसलथे बे ड्राग्सखौ बाहायनायाव नोंनि बिमा बिफा मिथियोना मिथियामोन आङो माने मिथिनायाथ' मिथियामोन बिमा बिफाया नों लाखोमानाय बायदि खालामो औ लाखोमानाय बायदिसो जाखादोंमोन आदसा औ बेनिफ्राय नोङो जेब्ला बेखौ माब्रैसो नोंनि बिमा बिफा माब्रै बबे समनिफ्राय नोंखौ मिथिखो बे ड्राग्स नों इउज खालामो एबा नोङो बेबायदि गान्जा बिरि सिगारेट सोबो बेखौ नोंनि बे बाहायनायखौ सोरनिफ्राय मिथिखो बिमा बिफाफ्रालाय देनाय आं बेखौथ' मोजाङै मिथिया आंनि सन्देहसो आरोना माने आं गुवाहाटियाव थायोमोन बे समाव आंना मोनसे माबा एसे ओरै जादोंमोन आरोना प्रब्लेम जादोंमोन बे समाव माने हस्पिटालावबो लांनाय जानांदों आरोना बे समाव माने बिसोरबो सानबाय माबा बे ड्राग्स माबा लानायनि थाखाय बे समनिफ्राय हमनो हादों बादि मोनो आं आदसा नों हस्पिटालावबो नोंखौ बबे हस्पिटालाव लाङामोन JNRC ओमफ्राय मा मोनदों नोंनि देहायाव माने देहायावथ' जेबो मोनाखै माने आं एसे माने बोरनाय बादि जादों आदसा दहाय नोङो बुंदों माखासे बोराबनाय माखासे दुखु मोननाय माखासे टेनसनफोरखौ बेफोरनि थाखाय नोङो गोजान जानाय बायदि बे गाज्रि बुस्थु निसा बुस्थुखौ नों बाहायोमोन नोंहा मा दुखु ना सोरबाफोर लाइफ पार्टनारफोर दंमोन नामा गैया आंथ' सोरजोंबा नागारजानाय गोबां खोनायो सोरबा नागारजानायफोरजों बेनिखायनो ड्राग्स बाहायनानै जौ लोंनानै बेफोरबायदि बुस्थुखौ बाहायनानै जाहाथे आङो बेखौ बावगारनो हायो बेबायदि होननानै आं बेनिखायनो दहाय नोंखौ काउन्सिलिं लानायाव बुंदोंमोन ना बादामालिया जेब्ला गावनि जानाय आदार नागिरनायाव अब्ला न'नि बिगोमाया लिसु एबा खमला एबा माबासे मोजां फिथाइफोरखौ रैखाथि खालामनो खेबसे नेट साना होयो जेब्ला बे बादामालिया हरनि समाव आदार नागिरनायाव बे नेटआव नांहोनानै बादामालियाबो गावखौ बासायफिननो थाखाय बाब्राबो जेब्ला बे बाब्रावनो रासिन देबो नांनानै नेटआव नांनानै बियो उनावहाय बुथार जायो बेबायदिनो जोंबो गोबांथार माखासे जोहोलावफोर सिख्लाफोर सोरबा गावनि मोजां मोननाय एबा सोरबा बिमा बिफाजों दुखु जानाय एबा मानिबा टेनसन एबा गावनि साननाय जाफुङैनि एबा फरायब्लाबो गोसोआव थायैनि साख्रि बाख्रि नागिरबाबो मोनैनि सोरजोंबा रायजानायनि बायदिसिना दुखु बायदिसिना टेनसनफोरखौ बावगारनो हानायनि थाखाय खायसे लोगोफोरजों बेफोरनि गाज्रि बोसोनफोरखौ लानानै बिसोर ड्राग्स जौ बिरि सिगारेट बेखौ बाहायनानै बावगारनो हानाय बायदि नाथाय बिसोर बहा बावगारनो
बै बादामालिया जेरै बेनिफ्राय गनो थाखाय नाजादोंमोन नाथाय 2 बोसोर नांनानै बाहाय थैनो गोनां जायो थिग बिदिनो सोरबा जोहोलाव सिख्लाफ्रा बेफोरबायदि जौ बिरि सिगारेट थांखु बेफोरखौ लोंनाय जानाय फैनायजों बै टेनसन बै दुखु बै जेंनाफोरखौ बावगारनो हाथों होननानै बिसोर बाहायनायाव बिसोरो मा गदों दाबि बेनिफ्राय उदां जादों दाबि उदां जानो हायाखै बिसोरो रासिन देबो नांनानै आरोबाव बिसोर बेखौ सोबोब्ला आरो गाबोनबाव आरो गुबुनाव बेबायदिनो बिसोरो बाहायबानो जोबथानायाव बायनो बिसोरो फाग्ला फाग्लि जाबाय बिसोर मिथिरोङै जाबाय बेबायदि बादामालिया जेयाव नांनानै देबोर फाननाय बायदिसो जायो मालाबाबो बे दुखु आरो मालाबा टेनसन बे जेंनाफ्रा मालाबा बेनिफ्राय सख' जाया दा नोंनाबो बेबायदि जादों नों सख' जादों उदां जादों फ्रिदम जादों नोंनि दुखु टेनसनफोरखौ आदसा बेजों लोगोसे आं नोंनाव सोंबावनो लुबैदों बाबु नों दा बे ड्राग्स बेफोरबायदि निसा बुस्थु जानाय एबा गान्जा बेबायदि लोंनाय जानाय फैनायखौ दासिमबो नोङो इउज खालामबाय थायो ना बेखौ नोङो नागारखो आरो बेखौ माब्रै नागारखो बेखौ एसे बुंनो हागोन ना आंथ' दा माने बे निसा बुस्थुआव गैथ'वा मानोना आङो गैथ'वा माने लाबावगोन होननाय बायदि जादों लाबावगोन नामा गैथ'वा गैथारला होनना बुङाखै ना नों गैथ'वा माने लाबावगोन गैथारला आंकोल गैथारला दे मोजां आङो माने दा निसा मुक्ति केन्द्रआवसो दं नालाय जेरावनिफ्राय आं फैदों ओंखायनो गारनाया बा लायैया गोबाव जाबायानोसै दा लानोबो गोसो जाखाला नायसै आदसा नोङो बेखौ नागारथारबाय बेखौ नागारनो खय बोसोर जाखो नोङो बोसोरसे जानोसै आदसा बे ड्राग्स आरो बे निसा बुस्थुखौ बाहायग्राफ्रा नोंहा गोबां लोगोफोरा नोंबायदि नागारखो ना दाबो बिसोर बाहायगासिनो दं आं मालाय जों दा माबा कन्टेक्टआव गैयैखाय बांद्राय मोनथिया आरो ना लोगोफोरथ' दंमोन बिसोरबो बाहायो लोगोफ्रा दा बेथ' कन्टेक्ट गैलायला आंनि मथेबा बिसोरबो बाहायोआनो दाबो बाहायो नाथाय नों बादि गोसो सोलायजानो लुबैना लुबैया नोंलाय बिसोरखौ लुगैयो नों जेरै नागारबाय बे ड्राग्स जानायनिफ्राय जौ सोबनायनिफ्राय बे निसा बुस्थु जानायनिफ्राय नोंबो बैसोर बिदा फंबाय नोंनि लोगोफोर जोंनि गासैबो सोरबा फिसाफोरखौ गोसो सोलायजानो लुबैयो आंकोल नों बुंनो हागोन ना बिसोरखौ बे सेननि गेजेरजों खावलायहरनो हागोन ना खावलायहरनो हागोन नों माबायदि जाजानो लुबैदो नोंनि मोन्दांथि एबा जिउनि बुंनायखौ नों बुंनानै होनो हागोन नामा दिनै आंकोल दे बुंहर दे आंनि मुंखौथ' दहाय बुंनाय जाखाबाय आं जेरै दा आङो निसानिफ्राय माने गोजानाव थानो हादों जों माने नोंसोर सोरबा बेबादि कन्डिसनाव दंबा जेबो नङा नोंसोरबो जुदि गोसो जाथारबा गारनो हायो बे जेनेबा जुदि हेल्प नांथारगौबा आंकोल दं बेयाव जति प्रेयार मिनिस्ट्रि बेखौ लोगो हमनो फैनो हागोन आरो माने गोरलै जागोन आरो ना माने एसे हेल्प नांगौ जुदि हाथाराबा खिन्थु आं बुङो बेबादि निसायाव माने थानाया मोजां नङा माने उनावसो लासैनो जेब्ला सम फैयो अब्लासो फस्थायो ओंखायनो दा जुदि सोरबाफोर दासिमबो लाग्राफोर दंबा बेफोर ओरैनोसो लाब गैया आरो जोबोद रंजाथाव जोंनि अनजागा बियादैफिसा लाजारुसआ दिनै बेजों लोगोसे नोंथांमोनखौ गासैखौबो दिनै गावनि सोलोंनो थाखाय गासै गुबुनखौबो मानोना गाव मोजां जायोब्ला बुहुमा मोजां जायो बेनिखायनो गाव मोजांजों लोगोसे गुबुनखौबो मोजां जानो बेनिखायनो सानसेखालि सासे बिसबा बुंदों नोंसोर गावल' सोरगोआव थांनो दा हास्थाय नोंजों लोगोसे गुबुन बिदा फंबायफोरखौबो सानसे समाव सोरगोआरि जास'हैनो बयनिबो थाखाय बयनिबो थाखाय हास्थाय दिनै बे बियादैफिसा लाजारुसआ गावल' मोजां जानानै नङा बे गासै दुलाराय बुहुमनि जोहोलाव सिख्लाफ्रा आरो बिनि लोगोफ्राबो गावबायदि गोसो सोलिनानै बे ड्राग्स एबा लोंनाय जानाय फेनाय गाज्रिनिफ्राय गोजान जानानै गोसो सोलिनो थाखाय बिथाङा गुरै गोसोजों खावलायदों आरो जोबनायाव आङो खावलायबावो आदसा बियादैफिसा लाजारा नोङो सोरबा नोंनि न'खरनि एबा गामिनि एबा बिदा फंबाय बिनानावफोर खुरमा गुस्थिफोरनि गेजेराव सोरखौबा नायनो हायै एबा सोरजोंबा दुश्मन सोरखौबा नोङो जोबोद दासिम निमाहा होनो हायै दं नामा आरो बेखौ नोङो दिनै दङब्ला नों माबायदि बेखौ दुखु मोनोमोन आरो दिनैनिफ्राय नोङो दिनै बे काउन्सिलनि गेजेरजों दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव फैनानै माबायदि बेखौ निमाहा होनो हाखो बिनि सोमोन्दै एसे जोंनो फोरमायनो हागोन ना आंकोल दहाय जेरै रायलायदोंमोन आं खोन्थाखाबाय आं माने एसे आंनि बिफाजों एसे माबा गोरोबलायामोन
एसे दुखु दुखु मोननाय दंमोन आङो निमाहा होनो हायामोन नामा निमाहा होनो हायामोन आदसा दा माने बेयाव एसे सोलायनाय बादि जाबाय आंकोलजों रायलायनानै ओंखायनो आं माने आंनि बिफाखौ निमाहा बियो जे आं नों जेनेबा नोंनि बे आखल आखु एखमबा माने बांद्राय नायनो हायामोन माने जेरै खामानि मावा दाङा बा साख्रि मावालासिनो थायोमोन बेखौ आं बांद्राय सुखुवामोन आरोना बेनि थाखायनो एसे माने बिफाखौ दुखु मोननाय बोराबनाय फैयोमोन रागा जोंनो मोनो आं बेखौनो लानानै सम सम खुद्रिनाय फैयोमोन नामा खुद्रिनाय फैयोमोन जेनेबा आङो नुयो जेनेबा मालायना बिमा बिफाफ्रा जेनेबा माबाफोर नांगौबा होनो हायो बिसानो होयो औ होयो न'खराव सुफुंना होयो नाथाय नोंनि बिफानि बेबायदिखौ नुनानै नोङो दुखु मोनोमोन आं माने मानो आंनिया हाया बेबायदि साननाय फैयोमोन बेनिखायनो एसे दुखु मोननाय जाबाय बेखौ दुखु मोननानैनो बोराबबाय थायोमोन निमाहा होनो हायामोन नामा औ निमाहा दिनै नोङो बे जथि प्राइम मिनिस्टार सेन्टाराव फैनानै एबा काउन्सिलिं दहाय लानायनि गेजेरजों एबा आर'जनि गेजेरजों नोंनि बिफाखौ नों मा बुंनो सानहरो नों दा निमाहा हाखानो हादिया मानोना जेरै जोङो जेसेनोबानि जेथालुथा आथार फलायनाय दं गोदोनि जाना थांनाय गोजाम बिसोरखौ बिजिरबाय थानो नाङानो बेखौ बावगारदो सोरबा गाज्रिया मावदोंमोन सिखाव खावदोंमोन मानसियानो बुथारदोंमोन इनाय फाब मावदोंमोन बे गासैखौ गोसोआव लाबाय थानो नाङानो जायफ्रा बेबायदिनो बै जाना थांनाय जाथायफोरखौ बिजिरबाय थायो अब्ला बिनि फाबा नोंनावसो फैगोन बेनिखायनो नों दिनै आफायादि मावा दाङा एबा नोंनि नांगौमानखौ सुफुंनो हायाखै बेनिखायनो बोराबनाय खुद्रिनाय बिनि बिफाखौ नायनो हायामोन दिनै नों बिफाखौ मा अनखांफिनबाय दाबि निमाहा होबाय दाबि नों आखाइ खबदोनानै खेबसेबाव आफा आंखौबो निमाहा होदो आंबो नोंखौ गोसोआव लालिया होननानै बुंहरनो हागोन दिनै बाबु फिसा दे आफा आंखौबो आं निमाहा होबाय नोंखौ नोंबो आंखौ निमाहा होदो दिनैनिफ्राय नोङो गावनि बिफाखौ अरायसम गोसोआव दुखु लाजासै मानो निमाहा होबायबा जेब्ला न'आव थांगोन बिफाखौ आथिङाव दानो खमा लानो हागोन हाया हागोन आइखौबो आफाखौबो हागोन आइबो दं दा औ आइबो आफाखौबो नोङो जेनेबा नों बे सोनि गेजेरजोंबो नोङो बिफाखौ नोङो बिमाखौ खुलुमहरदो आरो दिनैनिफ्राय आङो सोलायबाय बे बाथ्राखौ नों गावनि खुगाजों बुंनांगोन दे बुं आइ आफा आं दिनैनिफ्राय सोलायबाय बे आंकोला मोजाङै आंखौ बुजायबाय बेनिखायनो आंनि गोसोआबो माने सोलायनानै निमाहा होबाय आरो बेफोरखौ सानबाय थाला बिमा बिफाखौ मान होनो थिनदिना गोथारबाय बेलाव जायहा बिमा बिफाखौ मान होयो बे गोबाव जोरो जायहा बिमा बिफाखौ दुखु होयो बे सिगुजों जाजानो साबसिन बोसोन बिजाबावबो लिरनाय दं बेनिखायनो नोङो दिनै गोसो सोलायबाय आरो नोङो जोबथारनायाव नोंनि जोहोलाव सिख्लाफोर बेबायदि ड्राग्स बिरि सिगारेट जाग्रा गासैखौबो नों बादि सोलायनायनि थाखाय नोङो खेबसेबो खावलायहरबावनानै आरो दिनै जोंनि बे मोगा मोगि लानायखौ जों बाय फोजोबनो थांखि लाबाय दिनै औ आरो खेबसेबाव आंनि लोगोफोर बा फंबाय बिनानावफोर बा बिदाफोर बा बिब'फोर जाय बेबादि प्रब्लेमाव गोलैनानै दं आं खावलायो बिसोरखौ बेबादि ड्राग्सनि बा निसानि माबायाव थानानै लाब गैया जेसेबां थाब ओंखारनो हायो अब्लासो मोजां जिउआ गोजोनो आरो अनदाइगाफोर दिनै जोङो अनदाइगा लाजारिस बे फिसानिफ्राय जों मा बेसेन गोनां बाथ्राफोरखौ जों खोनानो जोबोर गोजोननाय मोनबाय बेबायदिनो जों फैदो बे बुहुमाव थानाय गासै आइ आफारि बिदा फंबायफोर नोंथांमोननि न'खराव गोबां ड्राग्स बिरि सिगारेट जौ बायदिसिना गेलेनाय फिसाफोरखौ बेबायदि गोसो सोलायनो थाखाय गोबां बयबो हास्थायो नाथाय इसोरनि बोर नांगौ बिनाय नांगौ आरो बेबायदिनो गोबां जोङो बे गथ'आ माबायदि अबस्थायाव आगान सुरदों जेब्ला लोंजेननाय सोबजेननाय जाजेननाय समायसो गाव गावनि फिसाफोरखौ थाल लादो आरो बेबायदिनो मोजाङै नोजोर होदो जाहाथे बे फिसाफ्राबो बेबायदि बांद्राय जुदि गाज्रियाव थाङोब्ला उनावहाय जों मालाबाबो फिसाखौ मोजां लाबोनो हाया जेरै गोरा औवाखौ जोङो फदबनो एबा सिद्दा खालामनो हाया बायगोन बेनिखायनो गोरलै समावनो जोङो औवा गोरलैखौ जोङो सिद्दा खालामनो हायो बेनिखायनो गावनि फिसाफोरखौबो जों मोजां जाजानो थाखाय हास्थायो आरो बेनिखायनो जायफ्रा गोसो दङ बे ज्योति प्राइमारि सेन्टाराव फैनानै काउन्सिलिं लाफैनो हागोन आंनि बोलोजों नङा बिफा इसोरनि बोलोजों इसोरासो बिसोरखौ गावनि जिउजों सोफुनानै मोजां खाङो खेबसेबाव बे समाव गासैनिसिम आंनि गोरबोनि अननायखौ बे सेन्टारनिफ्राय
एबा बे चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम खेबसेबाव अननायखौ बावहरनानै बाहाय फोजोबबाय गोजोन्थों हामबायसै